Ha? Baze? Ni GS. Mai metal. Metal yo nawa. Guys, नै जोंना ब्रादारा लाइट हमलायलायना होबाय नै थिं उफाय गैला खोमसिबायबो ना बाजे बाजेखौ खिन्थु तो हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ तो गाइस दिनै आङो मोनसे जायगायाव थांगासिनो जोंना बाजै गावदांखौ लोगो हमैनि एसे कलेब खालामहैलायनि नङा होमबा गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम ओमफ्राय खालि मोनसे बाथ्रा खिथादोंमोन आं गाइस नोंथांमोननो तो बे बाथ्राया जादों आङो अरुनिताखौ नायनो थांनि नोंथांमोननो देखायगोन होनना बुंदोंमोन ना खिन्थु ओरैबायदि थगायबाय जोंखौ एबसुफोरखौसो बुंनांगोन डाइरेक्ट बिदि एबसुखौ थांखि होननानै बुङाखै दे गाइस मानो होनबा बेयाव जायबा कनफारेन्स खालामदोंमोन थ' बिथांमोना आरोना अरुनिताखौ लाबोगोन होननानै लाबोआसै ओरैबायदि मानसिफोर थांदोंमोन माने नायनो थाखाय ओमफ्राय फिरायफिननानै थांफिनजोबनांदों आरोना गासैबो बिसोरो लाबोनो हादियासै सोरबा बेलेग सिंगारसो लाना फैबाय बेनि उनाव थ' नुदियासै थ' सरि गाइस नोंथांमोननो देखायनो हादियासै जोंहा बाजै गावदांखौ नायनो थांनि दिनै फार्स्ट टाइम होननांसिगोन आङो माने रियेलाव सिगाङावथ' नुदोंमोन खिन्थु भिडिअ लानाय जायाखैमोन दिनै फार्स्ट टाइम लानाय जागोन आरोना बाजै गावदांजों भिडिअ आंना मोनसे प्रब्लेम जाबाय नै नोंथांमोना नायदो एकदम बे मोनसे आंना रिकुला दार्लिंआ खालि बिदि जायो माने नांथारा आरोना डिसब्रेकआनो ओमफ्राय गुदुं जाबानो माने गुदुं जानाय समाव बेयाव हमना होबाथाय थाबथाखायो आंना दिसिया ओमफ्राय दायो बेखौ आरो थान्दा जाहोलायनांसिगोन दसे नेलाय टाइमा बिदिनो थांलायसिगोन र' दा मोनहैथारनांगौ जेनेबा मास बाद बेसेबा गोजान अरां आयु दाबो जोङो नै माबायावनो डिमाकुसि खाथियावनो नांथाना दङ आरोना गाइस बे आंनि गारिया मालाबा बे बुख्रुब जासिगोन बे आंजों ओरैबायदि रागाजोंनो ओंखारबाय थादों आं माने थ' गाइस जोङो दायो थांगासिनो जेडिएक्सनि बाजै गावदांखौ लोगो हमनो थाखाय दिनै ओमफ्राय जेडिएक्सखौ नङा आरो जेनेबा गाइस आंनि बुंनाया आरोना थ' जेडिएक्सखौबो जोंना जेडिएक्स ब्र'खौबो लोगो हमहैनोसै दिनै ओमफ्राय आरो सोरखौ इउटुबारफोरखौ लोगो मोनो आं बिसोरजों दिनै भिडिअ बानायबोनोसै अदालगुरि डिस्ट्रिक्टनि इउटुबारफोरजों आरोना गाइस ओमफ्राय बेखौ आङो मोनसे आपल'ड होलांबाय थागोन आरोना गाइस दे थ' नायलांदो जोबजासिम दा बिथिं सोर दङ नायदो एसे ओरैलाय वा जोंना पार्टि अन दा रड साइड जेडिएक्स रडा रेकर्डिं खालामना फैखादों दासो लाखादां भिडिअनियाव फैनायाव आदसा मोजां खबरफोरा एकदम दङ बिदिनो एकदम नाइस टु मिट इउ लोगो मोनना बिराद मोजां बाय थार्ड टाइम खिन्थु भिडिअ लानाय जायाखै दै जों लोगो मोनबा माने बिदि भिडिअ दिनै फार्स्ट टाइम आरोना बाजै गावदांखौ दा बिराद नायनो गोसो जियानो जा नै जोंना जेडिएक्स ब्रादारनि जायगायाव फैनानै जों दा मम'खौ जाग्रोनोसै बे रेस्टुरेन्टनि नामा मा नाम जायखिजाया मिथिला बेखौ जानोसै सिगाङावनो ओमफ्राय बेनि उनाव बाजै गावदांखौ देखायगोन बे लांनो बादोंबाबो खारग'आ आरोना दिनै जोंखौ जों जायखिजाया बाजै गावदांखौ नायनो थांथारनांगौ नंगौ नङा औ दा थांगोन जोङो दे गुदुं गाइस दायो नै मोनाहांबायबो ओमफ्राय जों नै ब्रादारनि न'आव थांसै थ' बाजै गावदांखौ नोंथांमोना नुगोन नै नुथारनोसै थ' थुदो गाइस ओरैबायदि मोजां माने हिर' 9 गप्र' आं माने लानो लुगैयो खिन्थु फाइनान्सियेल प्रब्लेम मा बुंनो नङा होमबा गोरिब मानसि ओरैनो पुर ब्लगा चेनेलनि नामा आरो बेफोरखौलाय मायावथो सिमां नुनो हानो थ' नोंथांमोना चेनेलखौ फेदेरना होग्रो बिनि उनाव नुसिगोन आङो गप्र'जों ओरैबायदि उथि माने आयौ ओरैबायदि क्लिन माने भिडिअआ थ' मबाइलखौ फाननानैसो लानांगोन लायोबा गाइस फाइनेलि जोंहा बाजै गावदांआ दे साइज समायना जाना दं नायलाय नै बुवाखै बेसे समायना ओमफ्राय जोंनो नै साहा फुदुंना होफैदों गाइखेरनि बिस्कुट ओमफ्राय नै जोंना बिथिं सासेया एकदम एक्टर दे जियानो जा बाजै मा खबर बुंदो खबरा बिदिनो बहुत मोजां हाथामाखा दिनै फार्स्ट टाइम ना आं भिडिअ बानायफैनाया बानायनाया बे माबायाव मिटाबावबोथ' लायाखैमोन दां आं मिटाबाव भिडिअ लानाय जायाखै दिनै फार्स्ट टाइम थ' बिराद मोजां नांदो बाजै नोंथांमोना नुखाबाय थाखायो आं देखायलायबाबो देखायाबाबो ना नुयो दैलि फैखायो माथो चिकेन ललिपप जानाय माबा जानाय आं भिडिअ आंना नटिफिकेसना मोनहैबानो क्लिक खालामनाय थांखायो एकदम माने दैलि माने गाइस दिनै जोंनाव फैदों औ दिनै फैबाय थाथों आइ हप आरो लोगो मोनबाय थागोन बिदिनो माने लोगो मोनबाबो जों बिदि भिडिअ लानाय जाया सम बिदिनो आरो मोजां गाज्रि रायलायनानै जों सम मोनसे बावलायलाङो नङा होमबा सम लायो बिदिनो आरो बरिया दिनै एकदम इन्टारेस्ट भिडिअ लानो थाखायनो फैखानाय आं ओंखायनो लाखाबाय
Ha? Baze? Yes. Metal. Yo nawa. Da sai. Loंदो. वेलकाम खालामबाय लों थ' लोगोफोर जोङो बेनिफ्राय थांनोसै दा बेसेबा गोजान थांबावनांगौ आरो ओमफ्राय दैमु ब्रादारखौबो आं कल खालामहरदोंमोन आरो ना लोगो हमनो होननानै ओमफ्राय खिन्थु बेयो फैयासै एसे बिजि ना बेस्थ' मानसि आरो बे साननैसो बहुत बेस्थ' जागोन बे साननैसोल' नङा दाखालिनो बिजि मानसि आरो दा जाबावगोनसो नै आरो बिजि जाबावगोन बिबि जायोबा बिजि जाबावगोन आरो बिजि जाबावगोन बेनोसै थ' आंनियाव फैबाय एकदम लोगो मोनबाय बिराद गोजोननाय मोनदों खिन्थु भिडिअ लानाय जायाखैमोन दिनै लानो होननानै फैखाबाय लानांगौ न बेनोथ' जोंना बाजैगाव दांखौथ' नुबाय थारना र' थांनायाव एसे देखायना थांबावनि आं दा एसे मोनाहां जाहैबाय माने आं एसे थाब बिदाय हरनोसै नेक्स्ट थाबनो लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामबाय आं दा आरो मैदेरफोरा गाफ्लेना होबा एसे जागोन जोंना लामायाव हाजोआव एकदम हर जाबाथाय मैदेर ओंखारनाय गाइस नै जोंना ब्रादारा लाइट हमलायलायना होबाय नै थिं उफाय गैला खोमसिबायबो ना बाजै बाजैखौ खिन्थु दिनै साइसा लाख'नाय जानानै दङ मानसिया नङाखौ नङा जानला मानला नङा बिराद डिउटि संख्रै नामा दिनै भिडिअ लानो बिराद गोसोमोन आं बेसेबा गोबावनिफ्राय ओमफ्राय दिनै डाइरेक्ट फैखाबाय आरो आं लोगो हमनो होननानै बिराद मोजां मोनबाय लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय दा थांनोसै जोङो बिनिफ्राय जायखिजाया गोजांनो माने गस्ला जेकेट लाबोखादों गानना थांनोसै ओरै मैदेरल' ओंखाराबानो जाबाय हराव मोजां थांबानो जाबाय लासैनो थांसै ओमफ्राय साखावनाङा बिदिनो दे होमबा बाजै थादो थांसै बाय ओइथिं लाइ दंग्रायाबो नै जोंना ब्रादारा नुलाया मोखांखा बाय दे गाइस बाय